everyone, welcome back to my DV's vlog. आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। जोंबो दासान्दि मोजाङैनो दंथ'यो। जोंथ' दायो न'आव गैया, देवघरावसो दंफैयो नालाय। ओमफ्राय नै साननैसो आङो एसे लोमजानाय जानानै ओंखारलांनो हायाखैमोन आरोना। ओमफ्राय नै दिनैसोहाय थांनो ओंखारबाय आरोना, दुगैस्रां लोबस्रां दायो रेडि जाबाय आरोना। दिनैथ' जानुवारिनि 1 तारिख लोगोफोर। दिनै फुङावनो एसे माने प्रार्थना खालामहैनोसै आरोना। जि बार गुसु, ओरैबायदि बार गुसु लोगोफोर, ओरैबायदि बार बारदोंना। जोंनिथिंजायनिख्रुइ माने इथिंजाय बाहेरायाव ओंखारबाथाय बांसिन थान्दा मोनो आरोना। ओरैनोबालाय एसे थान्दा मोना। मनाबो लादों इथिंजाय नै आखायाव थफ्ला थफ्लि। जियानो जा नोंथांमोना नायलांबाय थादों, आं जेसां हायो देखायलांबाय थानोसै आरोना। ओमफ्राय गाबोनथ' थांनांसिगोन 2 तारिखआव जोंना हरनि 8टायाव ट्रेन दङ आरोना। दिनै सानसे आरो गाबोन सानसे दंबावो आरोना। जेसां हायो बे साननैयाव नोंथांमोना देखायलांबाय थानोसै। दायोथ' बावबाय थादो आंजों लोगोसे। आङो जोंनि रुमखौ देखायगोन, उनावहाय देखायनोसै आरोना नोंथांमोननो। नैबे बाबानि रुम, नैबे जोंनि रुम। फैदो थांखानोसै जमानो। माखासे ओंखारलांजोब्बाय आरोना, बैथिंजाय डाइनिंबो दङ आरोना। होजोंनो लाहैखानोसै दै ना लोंगोन दायो? दायो जोङो गाहायाव ओंखारलांगासिनो आरोना। माखासे ओंखारलांग्रोबाय, ओमफ्राय आं दायो हारसिं ओंखारबोगासिनो आरोना। नोंसिनि गुमै आमाइमोना ओंखारलांबाय। जुथाखौ गाहायाव लाखिनांगौ नालाय, बिथिंजाय आइजों बाबाजों ओंखारबोथ'वाखै आरोना लोगोफोर। ओंखायनो जोङो बाहेरायाव गाहायाव ओंखारबोनानै नेगासिनो आरोना। दायोहाय बिसोरो ओंखारबोगौ मानि दसे सान्दुं सायदों आरो। गोजौआवथ' जि गोजाङो नालाय, गाहायाव एसे सान्दुं नाङो आरोना। नै दायो जोङो थांगासिनो आरोना। बाबाया दुटिसो गानदों आरो। बाबामोननिया पान्जा लाग्राफोराहाय माने दुटि गाननांगौ नालाय, ओंखायनो दुटि गानबाय आरोना। माखासे लंपेन्टखौनो गानबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि गोजांनाय माने डाइरेक्ट बारा बिखायाव हाबखायो आरोना। नै जों फैनानै दायो मोनफैबाय आरोना। नैथिंजाय प्रसाद होबाय थादों आरो। ओंखायनो दायो लाइनाव दंहैयो आरोना। ओमफ्राय आङो लाइनाव थाहैयासै आरो। दसे एसे सिं सासोनाय मोननायखाय आङो ओरैसिं साइडआव जानानै थाबाय आरोना। आइया इथिंजाय दंहैयो दाबो, बिराद गोलाव लाइन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिथिंजाय आरो बाबामोनना दिनैयो माने माबा जाबाय थादोंमोन आरो, मिटिं बायदि एसे मा होनो बेखौ बावलायलांबाय आङो। जिखुनु जाया बिसिना जाजग पान्जादारिफोरनि थाखाय आरोना बियो। ओमफ्राय बेवहाय जोंबो थांदोंमोन आरो, ससे थांनानै फैफिनबाय आरोना। दायो बेयावहाय प्रार्थना जागासिनो बिथिंजाय, ओमफ्राय नैथिंजाय आरो प्रसाद होगासिनो आरोना जोङो। ओमफ्राय नेनानै दाबो मोनाखै। ओरैबायदि गोबाव। ओमफ्राय माथो खालामना थानो, भिडिअखौनो बानायबाय आरोना आङो दसेहाय। नै ओरैबायदि मानसिफोरा आरो लोब लोब फैगासिनो, दाबो जोबा आरो। नैथिंजाय जोङो ओंखारबोनानै दायो गेटआव दंफैयो आरो। माने सिङावहाय जोङो प्रसादबो मोनबाय, ओमफ्राय एसे खामानिफोराबो जोबस्र'बाय नालाय बाबानिया। ओमफ्राय नैथिंजाय जोङो दायो फैनानै ओंखाम जानो होननानै फैबाय आरोना। गासिबो फिल्डआव जिरायजोबनानै दङ आरो। ओरैबायदि माने सान्दुङाथ' नांखायानो आरोना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दसे जिरायनानै फिल्डआवहाय ओंखाम जानो फैबाय आरो। दायोहाय नै ओंखाम जानो गासैबो रेडि जानानै दंखाजोबो आरोना लोगोफोर। ओरैबायदि बे खालि बे बिल्डिङा खालि ओंखाम जानायनिल' आरोना, जेबो माबा गैया आरो, बेलेग गैया आरोना, बेलेग डिपार्टमेन्ट गैया। खालि बेवहाय ओंखाम जानाय आरो संनायनिल' आरोना। लोगोफोर ओरैबायदि डिसिप्लिन, ओरैबायदि साफाखा आरोना। नोंथांमोना रियेलाव फैनानै नायफैबा आरो बांसिन मिन्थिगोन आरोना। दायोथ' भिडिअ सब देखायजोबनोबो हायासै नालाय, बेनि थाखायनो नैबेयावहाय प्लास्टिकनि डिस होआ आरोना लोगोफोर। नै बिदिल' होयो आरो। मा होनो बेखौ, दंफां बिलाइनि ना मा बायदि आरोना लोगोफोर। जियानो जा भगबाननि ठाकुरनि धामाव फैबाथाय गोसोखौ मोजां मोनखायो आरोना। जियानो जाया मानो गावनि माने गासैखौबो बावगारहैजोबो आरोना बेयाव थांबाथाय। दायो नै मोनाबिलिनि प्रार्थना जाखांबाय आरोना। जाखांनानै नै सब दंफांफोराव लाइट होजोबदों आरोना। गासैखौबो कालारफोरखौ बेलेग बेलेग नुजोबलायबाय नै गासैबो। बाराद्राय गोजांनायनि थाखाय माने बे फिल्डआवहाय बांसिन गोजांनाय सिउ सिउ बारा नांफैयो आरोना। खालि जायगा नालाय, ओंखायनो बारा मानसि गैथ'आ आरोना दायो। ओमफ्राय नै इथिंजाय आंहा भिडिअसो बानायगासिनो आरोना। ओरैबायदि गोजांनानै थानो हायाखैमोन, खमफिगासिनोमोन आङो। ओमफ्राय नै बिथिंजाय जोङो दायो परनामि होनो थाखाय प्रार्थना जोबखांनानै फैबाय आरोना लोगोफोर। नै माखासे जायगायाव होबोखांबाय, दायो होनो होननानै आरो थांगासिनो आरो जोङो गासैबो। नै लांगा थान्दा लागिसो ना
नोंसिना गुमाया नै ओरैबायदि गोजांदोंनो बेयाबो खोमा सोमा खोबजोबना लाबाय गोजां बोथोराव बेरायबा ओरैबायदि खस्थ' मोनो आरोना लोगोफोर मानो होनोबा थफ्ला थफ्लि लानाय जि कम्बल सुइटार बाबारे बाबारे ओमफ्राय ओरैबायदि गावबो नै माने सुइटाराथ' नांखागौनोसै ओरैबायदि थफ्ला थफ्लि लानाय आरो जियानो जा नोंथांमोनाबो फैयाखैबा मालाबा ओरैनो बेरायनो फैबानो जाबाय सबबोथ' जयगुरुआल' थाङा नालाय बेलेग बेलेग मानसियाबो फैनो हायो आरोना लोगोफोर सोरबा सोरबा साननोबो हानाय जयगुरुफ्राल' थाङो होननानै बिदि नङा आरोना लोगोफोर बयबो फैनो हायो नायफैनायावथ' रावहाबो जेबो उसुबिदा खहा जाया नालाय ओंखायनो मालाबा फैनानै नायफैबानो जाबाय नैबेफोरावथ' ओरैबायदि माने सोरगोआवनो फैखानाय बायदि मोनो आरोना लोगोफोर ओरैबायदि बिबारजों बुंफबनाय गावजों गाव अनलायनाय है हा जेबो दावराव दावसि गैया माने ओरैबायदि माने सान्ति जागा आरोना जेसां खस्थ' दुखुबाबो बे जायगायाव थांबा ओरैबायदि थाजिम माने गोजोननाय मोनो आरोना लोगोफोर सोरबाफोर फैदोंबाथ' मिन्थिखागोननो आरो फैयाखैबा फैनानै नायबानो जाबाय ठाकुराथ' होनखादों नालाय जेब्ला माने माबा मोनसे उसुबिदा बा दुखु गोसोआव गाज्रि साननाय फैबाथाय डाइरेक्ट टिकेट दान आरो देवघराव फैखा होननानै नै इथिंजाय नै लोगोफोर ओरैबायदि सोरगो रायजोखा आरोना बेयावहाय ओरैबायदि मोजां जियानो जा नोंथांमोननो आं बेखिनिखौनो देखायबाय आरोना जुदि मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो दे लोगोफोर ओमफ्राय दिनैनि थाखाय आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लाबोनो नाजाबावगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिनो सापर्ट होलांबाय थादो दे लोगोफोर बाय बाय